गोजोननाय बावबाय गिबियावनो जे जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा 2022 मायथाइनि 20 मार्चआव दाजेननायनिफ्राय दिनैसिम जोंहा 3थि बोसोर जाफैबाय आरो बे 3थि बोसोराव जोङो दिनै जोङो 3थि बोसोरसालियाव जथुमानि जोंहा थान्दै जथुमा जाना थांबाय आरो लोगोसे जिहेथु जोंहा जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिर बायदियै जोंहा मोनसे आफादा बोसोरथाम थायो 3 बोसोरारि आरो बे 3 बोसोर जानाय लोगो लोगो जों 3 बोसोर हिसाबै जोङो मोनसे गोदान आफादबो जोंहा दाफुंनाय जाबाय आरो बे गोदान आफाद हिसाबै जोंहा आफादगिरि मासियाव जोंनि आगुनि जा नेहाथारि बिथाङा दिनै आफादगिरि सायख'जाबाय बिथाङानो जाहैबाय बाबुल अखाफोर बर' आरो बिनि उनाव लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंनि आगोलनिनो नेहाथारि बिथांमोन लोगो नेहाथारिमोन निरेन्द्र दैमारि लोगोसे रुपेश्वर बर' आरो सासे जाबाय जोंहा सानसुमै बर' आइजो माहारिनिफ्राय लादों दा बिब्दिनो नेहाथारि बिबानावबो जोंहा आगुनि जोंनि लोगो नेहाथारि सासे गुदि बर' थुनलाइ आफाद दैदेनबोनो हानाय गोख्रों सासे जोङो सोद्रोमा मोननो हादों बिथाङाबो जाहैबाय मेहेरसा बर' बिथाङा आथिखालाव जोंहा भेरगाव UN एकाडेमिनिबो बिथाङा गोरायुं बिबानाव दङ आरो बे हिसाबै जोङो बिथांखौ लाफानानै जोंनि संबिजिर बायदियै जोङो जिहेतु सागुल' जायो जोङो सोद्रोमाफोरखौ एसे बारायनानै जोङो मा खालामनाय जादों जोंनि आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो बारायनानै जोङो लोगो नेहाथारिखौ जोङो 7 लानानै बिदिहाय दाफुंनाय जाबाय रांगिरि लानानै गासैखौबो दाफुंनाय जाबाय आरो जायखिजाया आं मिजिंथिदों जोंहा फैबाय थानाय जिथु नैबे 2025 मायथाइनिफ्राय 2028 सिम जा मोनसे बे मावसोमनि थाखाय जोङो गोदान आफाद दाबाय बे मोजां गोख्रों जागोन आरो बिब्दिनो जोंहा बे थान्दै जथुम आरो गोदान आफाद दानाय आफाद बेबो जाना थांबाय आरो दोननो हायो आरो जों मिजिंथियो जे जोंनि फैबाय थानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा मावफुं आफाद जों दाबाय बे मावफुं आफादनि गेजेरजों जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादाव बा जोंनि बर' माहारिनि खामानि मावनायाव जोङो एसेब्लाबो जोङो बिहोमा होनो हागोन आरो जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो हारिनि गांनाय उखैनाय राव थुनलाइ फेहेरनाय बा जोंनि हारिमुखौ माबाना लाखिनायाव जों जेब्लाबो मावलांगोन आरो बे खोथाखौ आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावनाय जाबाय बर' बिजोंखौ लानानै जोंहा मोनसे ओरैबायदि जोङो फैदों जे जेराव जोंहा बर' फरायसाफ्रा खमिलांदों बा गुबुन बिजोंनि फारसे जोंनि मानसिफ्रा बा गारजेनफ्रा बिगोमाफ्रा गोसो बोदों बा बिथिं फारसे थांदों बे खोथाफोरखौ लानानै जोङो गामि बा जोंनि जायगा लाना जायगा जोङो गुदि बर' थुनलाइ आफादजों जोङो मोनसे मा होनांगोन जोङो मबिलाइज थारमाने एवारनेस प्रग्राम जों खालामनो थाखाय जोङो दिनैनि थान्दै आफाद आरो लोगोसे जोंनि आफादा थांखि लादों आरो बेखौ जोङो आगोलावबो मावबोदों जोङो हानाय सम आरो बहाबा जुदि जोंनि बिजोंनि माबा मोनसे खैरांफोर जायोब्ला जों आगोलाव मावबोदों आरो निस्सय फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि जिल्लानि सिङाव जों बेफोर खामानिखौ मावलांगोन जों नुनो मोनदों गुदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव जे फरायसानि अनजिमाया 12, 20, 15 बेफोरबायदिल' जानो मोनो नाथायबा जिखिनि सोरखारि नङै फरायसालि बेफोराव बांसिनै जों सुबुं अनजिमाखौ नुनो मोनो फरायसाफोरनि बेनि बेलायाव माबायदि आंनिखौनो बुंनो नागिरदों जे गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे गामि लेभेलाव गामि ओनसोलाव जोंनि गथ'फोराबो आसलते खमिदों जोंहा अनजिमा जोंनि आथिखालनि जोंनि हाबा जाना गोदान बा जोंनि समाजाव थानाय बर' आइजोआनो जा बा हौवायानो जा जोंहा बिथांमोना साफा गथ' खांनायखौ जों बांसिन नुदों दा बे हिसाबै जोंहा अन्तत सरकारा 2 दोङो सरकारनि नेमखान्थि बायदि 2खौनो जों खांनो हायो खिन्थु मेक्सिमाम जोङो सासे नुनो मोनो जायखिजाया बे गावबा गावनिबो बाथ्रा थायो थेवब्लाबो जोङो नुदों नैबे बेलायाव जोंनि बर' बिजोंजों फरायनानै पास जानाय साख्रि बाख्रि मावनाय बिथांमोना गावनि बिजोंनि फारसे एसे जिथु अगाले खालामदों बे खोथाखौ खिन्थु जोङो एसे दुखु मोनदों जे बिथांमोना गाव जाय बिजोंजों फरायबोनानै गियान मोनबाय साख्रि बाख्रि मावबाय बिथांमोना गिबियावनो माने बर' बिजोंखौ प्रिपारेसन होनाया मोजां आरो बिथांमोनखौ आं दाबो खावलायदों जे नैबे नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों जे जोंनि लेखा गोरों सुबुंफोरा जुदि गावनि बिजोंखौ सानाब्ला खिन्थु गोरों गोरा जोंनि लेखा रोङै सुबुंफोरा बिथांमोना बुजिनाय नङा आरो दिनै
बांसिनै जोंनि लेखा गोरोंफोरनि बे गुबुन बिजोङाव होनायखौ नुनानैनो जोंनि लेखा रोङै जोंनि हाल खदाल बा सोरबा हाजिरा मावना जानाय बिगोमा बिथांमोनाबो गावनि गथ'फोरखौ बै बिथांमोननि बायदि जाजानो लुबैनानै बिथांमोनाबो एकदम हायाब्लाबो बिथांमोना हाजिरा थिखा मावनानैबाबो गाव गावनि गथ'फोरखौ हैनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो आं खावलायदों जे जोङो गावनि बिजोंनि फारसेनो जोङो जुदि मोजाङै सोलोंथाइखौ होयोब्ला बिथांमोना निस्सय मा जागोन जिउआव देरहासार जागोन आं बेखौनो खावलायो आरो। फारागथिया मा जानो हागौ जिहेथु सोरखारि बर' बिजोंनि फरायसालि लोगोसे फारसेथिं सोरखारि नङै बर' बिजोंनि फरायसालि नाथायबा अनजिमाया आलदा आलदा बेनि फारागथिया माबायदि फोरोंनाया मोजां जायाना माबायदि? दा नंगौ आं बुजिबाय नोंथांनि सोंनायखौ जे बेयाव नैखौनो बुंनो हायो जोंहा गुदि जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसालिफोराव मेक्सिमाम जोंहा दानिबो जोङो बे बाथ्राखौ जोङो सावरायखांबाय जोंनि डेलिगेटआव जे जोंहा जिहेथु फरायसा माने सरकारनि नियम बायदिब्ला 30:1 थारमाने 30 फरायसा थायोब्लासो सासे फोरोंगिरि होयो। दा बे हिसाबैयाव जोंहा मा जादों जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि सरकारि बिजोंनि फरायसाफोरा जोंहा माने मा जादों लेखा सोलोंनायाव एसे डिप्रेभ जादों। मानो होनना बुङोब्ला जोंहा सासे फोरोंगिरिया 6टा-7टा माने आयदाखौ माने 25टा क्लास जायो। बेखौ फोरोंनो थांनायाव जेंना जेंसि जादों आरो बेखौ नुनानैनो गार्जेनफोरा मा जादों सरकारि बिजोङाव होबोला जोंनि गथ'फोरा हानाय नङा, प्राइभेटआव होयोबा जिहेथु गोबां टिचार थायो आरो बेयाव बिसोर मोजां सोलोंथाइ लानो हागोन। नाथायब्ला आङो नैखौनो बुंनो नागिरदों जोंनि सरकारि बिजोंनि फरायसालिफोरनि सासे जा सानै जा बिथांमोना ट्रेनिं लानानै मानानै ट्रेन आप जानाय फोरोंगिरि, खिन्थु जोङो नुना मोनदों जुदि प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरि मावनायफ्रा बिथांमोना मा मोनदों सानसे साननैनि थाखाय बिथांमोना एक्सपिरियेन्स लानो थाखाय जे फरायसालियाव थाङो। जुदि बिथांमोना इन्टारभिउ होना मारैबा जुदि मोनोब्ला सेलेक्ट जायोबा बिथांमोना थाङो। लोगो लोगो बेयाव मा जाबाय थादों प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरिफ्रा सोलाय सोल' जायो आरो बुंनो थाङोब्ला एक्सपिरियेन्स नङै फोरोंगिरिफ्रासो बेयाव फोरोङो। आं बे खोथाखौ आं माने बे फारागथिखौ आं नोंथांनि सिगाङाव माना होबाय आरो। दिनै बाहागो लाफैनाय थुनलाइ सिबियारि बिथांमोननिसिम मा बुंदों? आं बेखौनो खावलायदों दहायबो खावलायदों जे जों जुदि बर' थुनलाइ आफादनि जोङो साफा सोद्रोमा जादोंबा रौनिया जादोंबा जोङो मावथि जादोंबा सिपाहिखौनो सानबाय जोङो नङा होमबा सानथ्रि साफा दा बे हिसाबै जों बर' थुनलाइ आफादनि फोथाराव थानानै जों गावखौ जुदि सिनायाब्ला गावनि बिजोंखौ सिनायाब्ला गुबुना जेब्लाबो सिनायनाय नङा। आरो बेखायनो जुदि जोङो बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनो होनना फैदोंब्ला बा जोङो बर' फोरोंगिरि जानानै दङब्ला जों गावनि बिजोंखौ गिबियावनो जोङो अनसायग्रोनांगोन, बेनि उनावसो जों गुबुननि खोथाखौ साननांगौ। आं बेखौनो बुंनो नागिरो।